ओरैसै नोंबो दिसो ओइ फुख्रि ना होननाया गाबोन लायनो गाबोन जाबाय थागोन बे खामानि मस्ला होनोसै 8टासोआव थांसै बा नों नारें खाफैदो माबायाव बेलासियाव नारें खावो फुख्रि ना होननायखौनो लायनो दे जायसै अबेहाय फुजाफारावनो नों थांना बिराद दैयाव फुख्रि ना दं मानो थांगोन इ देन नुदोंनो देन दा दंनो मानो थांगोनलै थांसै थांनांसिगोन थांनोथ' सानसे सलायबाय लां आंजों गाखो आंजों गाखो आसाबो खिबो सायोना गाथाव खिबो सायनोलै ना होबाय खिबु लागासिनो सासे दाननायनि थांसिगोन ना आनै थाव नों होननायखौ जोंखौ नुसिगोन ना ओमफ्राय थाम्फैलाय मासे बिलागासिनो गोगोमसो खोन्थानांगौ जानाय बे आथिंखै थांबाय नों आथिं सिंखै र' मा होनो एबार सोरनावबाफोर खामानि रेगुलार मोनबा माबा लोखि सफैहांबा खेबसेनो जाबाय हांसो मासे जाबाय खेबसेनो जाबाय ज' फुजायाव होलांबाय हांसो जागोनब्रा बेयाव खेबसेनो फुजायाव होलांबाय ओमफ्राय डाइरेक्ट ओइबासिनो टिकेट दानबाय ओइबासिनो नायबाय ज'नो टिकेट दानला दाननाय गैया कलनियासो थांनाय फैसा मोनबानो बेलेगनिया फैसा मोननाया मोनफिनो फैसाखौ फरायनो थाखाय बेसे मोनो दुइस' नों बेसे खांगोन बेखौ एडमिसन लानाय बायदि ओमफ्राय मा जाखो बेयो ओमफ्राय बेयो फ्रियानो नोंनाय नांथारगोन आंना मेगन मोदैसो मेगन मोदै माने हांसो गेले आरामनो ओंखाम जाहोयो ब्लदनो जोंना साइडआवल'सो ना नेनाया जोंखौ ओरैनो सोदो सोनायालाय सोखागोन ना जख्लाय नङा जोंनिनो मालाय सासेयाव मालाय खुदुंबायनायखौ बादा होनाया गाव गाव खुदुंबो लाबोथारदों नागारासो गगोन बिथार नोंसोरो जों सासेयाव 10 थाखा खरि होनोसैब्रा नोंनो ने 40 थाखा जाबायना साब्रैनि जालाय 40 थाखा जाया टिकेटनिया 40 थाखा जाया टिकेटनिखौ बेबायदि नोंनिफ्रायथ' गैया नों दाबो मोनाखै जायालै ना भिडिअ खालामलायनानै होनफ्रांदोंलै दाननांगोन दाननो नाङा दानथ'बासो जासै नोङो डाइरेक्ट दानखाबो दा भिडिअ खालामनो होनना बुंखाबाय जायो बे बावलायलांबाय रायलायबाय थानांगौ माथो बोरैबासो मोनजोबफ्लांबाय माबायदि मोनदों आंखौ दबदबसो जोंखौ आंगाखै नोंसोरखौ आंगायदों ना आंगायबाय आंगायखौ होनदों नोंलाय खुमब्रायानोथ' आंगायाखै आंना बैसो नैबे फाजा एवनायासो गोखै मोनजाबा मोजांसै ना गोखैया खम जादोंलै थाइसेखौनो जोबाखै खोमा आं थाइसेखौ आं जादों खावसे लैथो खावसेल' होदों नाङाखै मारै गाहामाव सोरबा खावसेल' होयो लेबुखौ लेबुसो नालाय खुमब्राखौसो जादों मोनब्ला खुमब्राखौ खावसे जानाय हायो लेबुखौ थाइसे लायदोलै सोरबा आं लायनोसै मोनालै मोनालाय मनायावनो दं दंथ' आरोलै बावदों आं बिजों हाबफैलाय दा अबेबा थांबा थोन गासिखौनो दोनदो नोङो थादो आं लायनोसै नाङा मालाय जागोनखौ लायनो सानै थाइसे होदो थां सेबनानै जा आं गैया लाबो सेबनानै जाबा आंगायनायाथ' आंगायखाया आव हाखावदो ओमफ्राय मोजांसो भिटामिनसो भिटामिन माने फेनायाबो खारो फाग्ला बुरजा दंबावो खावसे खालामनानै दंबावो लेक्स फुजायाव एसे गासिबो फैगासिनो
เฮ้ยดูจานบ้าเชี่ยมาช่วยป้าไปช่วยข้าวยาสูบนั่นก็ได้สิคุณพูดเยอะจ้ะมาเข้าพวกป้าอ่ะ ผมมาเจอเนี่ย คือบอก คุณดัง นี่ก็ นี่ พูดได้ไหม เด่นเลยมา นั่นก็ ใช่ป่ะนี่หรือ มีบักเก็ตคุยกัน ที่มาเรียนเพื่อที่จะเป็นไง รู้ละเดี๋ยวเราเนี่ยนี่จะได้เฉยไปนี่นั่น เฮ้ยงานมัดหนึ่ง มัน เฮ้ยคืออะไรนี่มาเสียมาบุญ มาบ้านไหนหรอไม่ใช่บ้านหรอกไม่ใช่เด็กเชื่อไม่ก็ อันกู เฮ้ยนึงอ่ะ นี่อะไรอย่างเงี้ย เฮ้ยนี่นะแก มาเถอะ เด็กส่วนนึงก็สุรศักดิ์ไม่ได้ ชื่อเนอะ นี่ก็สม ได้เลย ใจโถ สอนให้เล็กๆช่วยมาว่าได้เสียทั่วนี่ถึงวันนี้สุรศักดิ์มันช่วงนั้นไงขยืออย่ากันตัวช่วงนั้น Pastinya spesial dengan kita. Mana nanti kan? น่า Pastinya spesial dengan kita. แล้ว Karena เนี่ยมาคุบ้านหลังเนี่ยเวียนเขาไปนั่งเลย Ay, sarap mo dong. มันคำเดินคำเดินอยู่ในดังหมด Paano sa mo? 실력 나빠. 어 위니 마. 무슨 말이야? Ba sa nga hadin sa niya lai. 한번 내게 되는 거야. Ko tolak lang. 뭐 개나 들. Ha? 뭐 불배나 들. 왜 그저 보냐? Eh, kung mau huwa. Ha, ha. 할래라 라이스 그런 데 다. Hindi ko lang. Ha? 이거 가서 쓰는 거. Ngay dong. 아, 그럼 뭐냐? 맞는 거 혼자 쓰. Nung hindi sa wala, ang hira mo na. 김미 캡탄 시시시 나면서 얼마나 핫해 좀 마시리. 그냥 할라. 표시네 Alida. 마음 그냥 그렇게 Baba. 빌라. 고베. 무실라나 사는 거야. hả 하자로 앞에 tôi thọt tôi sập lên đâu Da sẽ ta thấy cái sọc này. Hajra mo na ni, ko ba ba gì hết. còn chưa được Phải tôi ba. đứng mà bắt tạm cái gì cái spell là gì không được spell là gì Kaman dia, phải ba bo. Mo nhất thứ gì. Than thắm na ma lo, với thằng nó phải sao vậy? Chúng phun là bữa nay nó ไป phải หนึ่ง còn ซึ่ cái ง gì คำ này. เกี้ยเด้อเกี้ย không có giàn nan nên là Tạm không sao đấy. Chào thật ra thì là đi 좀 다 다니시는데 làm Này đã mà đây ra lấy là đừng khả vậy. bản không ra bây giờ cái làm mà bản không không được không khá nên là อันดาเป็นว่าฉันอะไรคำพูด Ra na khá lên là เป็นทุ่งทุ่งนั้นมันจะอีกเส้นกินเนี่ย không mua khỏi ทุ่งเขาว่าน้ำทุ่งมือนั้นทุ่งนั่งอ่ะ 이래 여기 시장은 더 봐. นั่งเจ้า 볼카드 토스라 เอ 하나. อนั่งนั่งนั่งนั่งอังจานนี่น่ารังคำพูด 이시루 ดีคน 시루자. Anh nào mà ngồi để sao vậy? 이시루자 나가 그래. นั่งอ่ะ thế ra lăng khả phải đi 시시자들. 날라잖아. 아무래도 헤이. อังดิ 이 คนดึง 좀 ไป 봐봐요 네네 비슷하게 뭐세요 무사기다. 잘 풀었는데 Để khăn ở ra mà. nó sẽ ra chúng hai con rùa bài này cũng sừng nào thật là Bày để gắt đấy. 이거가. จานnày bác sĩ mình lăng ngồi lama-lama jalan di bra Bây giờ đang ăn đầy nhiều thế, ăn đầy rồi đi giặt thế này.นี่นี่มาดูท่านเลย
हाला मानसि होननाय बे लामानि मानसिफ्रा नुलांबाथाय सासे मानसि हिनजाव मानसि बायनानै आं सासे बायना होदो होनबाथाय बिसोर बायना होनांसिगोन सोरब्रा बिबा सोरमोनबो आरो जाखागोन ना नों दा नुवाखै दा सोरमोनबो लांखारो जानायालाय हो बुरैखौसो जाना होथोंसल' बे बुरै फिथाइ गारनानैबो जानो जाया हासिया सिख्ला मानसि दङ सिख्ला मानसिफ्रा सेंग्रा मानसिया बुरि मानसिखौलाय फैमाने बरनाम जागोन माथो नों बरनामबो खालामनो हाब्रा होनबानो जाया आंलाय मानो खालामनांगौ होमबालाय माथो बरनाम जागोन जिखौ ओइ नै भिडिअ लागासिनो नोङो ए मा भिडिअ बावदोंलै लागासिगोन गैला ए बैयाव हेलौ गाइस सासे देरफैबावबाय जानांगौ आं नुखाजोबनाय नुखाजोबनायलाय गोदाव सोराव बिदि खालामो आं नङालै गासिमोन नै बिनिसो नांगौ गाइस हेलौ गाइस नै बिनिसो नांगौ आं नङा गासिमोन बिदि लायबाय थानायाव नारलायलायसै गुबुन खाथियाव जोंना नालाया नारलायलायसिगोन ओला निहा ज'ना ज'योगासिनो सोरो माखौ बानायना होनांसिगोन दागिखौ दागिसै नोंथां बैनोंनो नांगौ सोरो सावनो माबा हमना गारजाखागोन खाजागोन ओमफ्राय सोरलै दागि नाम सोर दागिब्रा दागियानो नामा दागिसो ओरैनोसो दागि दा संनायसो संनाय नामा नै आगै संनाय होननाय नोङो ओरैसो जोंनि न' खाथियावनो दं संनाय दं अबेयाव ओरैहाय नायाव खखान फिसाजोआ हा खखान फिसाजोखौ होनदों बिमानि मोखां लाथारदों बिमाबो बिनिथारो उन्दैनियानो ना गिदिरनिया दसे माला माला देरखौ फाथाखौ मोनसेले हायथुबाय थाबा माने उनिमा होनो स्कुलाव मिथिला आङो गेदेरनासो सना हा उन्दैनासो महिमा जाना नाम गोदानखौ होनसै आं उन्दैनाब्रा बे रंनायना महिमा मा नाम होनो मिथिया फंबायना रकेट ना रकेट रकेट दा रहित ना रकेट एकबार बाब्राबगासिनो गथ'आनो सोरबाय खोमा मिथिया खोन्थाखै होनबा गोबाव जाबायबो ना एसे आखसिं ओरै खालामो माबायाबो हागोन हाया माखौ हांसो खुबैनो हांसो खुबैनोसो बेखौनो हागोन हाया होनलायदो हायोरा बैयाव बेसे बिलुं गावदोंमोन जेब्ला गिबुरजाया ओमफ्राय नांगौ माजों गावनाय लबारजों लबार ओरै थेफांल'सो एफा गिदिर गिदिरानो एसे गिदिर सुफिनदोलै गावबाबो बेरा लबार रंनानै बोनांगौलै बिदिखौ बिराद गोसा गोसा फैब्ला फिसा फिसा जालांबाय फामखालामनो ओमफ्राय गुलिया माबायदि मार्बल गिब्रुयैथ' मार्बलदो फिसा फिसाबो गेब्रुआ जायोना जाया बानलु गोसा नङा खोमाथ' बानलुआ खम जाखादों जोंनियाबो जासिगोन आलु बेखौ फुलाब्ला आं फुलिबाय आलु दंना Kita juga dengan jumlah kan juga. बिसोर लोंनानै जेबो केन्द्र नङा Kita jangan bawa jangan ragu jangan dijat tunggu kelah kelah tunggu mana. खामानि मोननानै थाबोब्ला जुमाय बायगोन मालाबा जौ लोंनायानो खाबाय खनना थालिरा मावमारगोन रायलायहैनांगौसोमोन सोरनि ओमफ्राय थालिरा बै हाजोसोम होननानै सिनायनाय नंला आं सिनायाखै मालाय मानसिखौ नुबा सिनायनो हागौ सिनायाबा देरा बिदालै मा मानसियाबा मानसि नुबा सिनायो
सादोबोरै फिसौलालै सादोबोरै मिथिया बांद्राय सिनायनो नागिरालै आं नुबासो मिथिसिगोन आसोल नोंसो होननानै बारा फैदोब्रा नों दा खम रागा जोङो नोङो बारलासो जाग्राया आं मा बेखौ जोंनि खर'खौ रोसिखौ जागासिनोसो आं मा अरख'दों जाहाथे खिनाफ्रा दा एसे मोजाङै गयो खोमा नुबायथाराला आं बेखौ दा जोंना खियानो बेदरल' गसिब्रा गोसोम गोसोम मोनामफुनाय बे गनाय लोगो थाबथाय फोरफोर फैलाय गोमो गोमो गोजाहां माहां बेबायदिसो गगोन राफोद राफोद गोराथारबा गोराखौसो सिफ्रुबोलायदोब्रा मा होनदों ए होननांला जायालै सानै हिनजाव मदेलाय आंला मिथियाबालै मिथियावसो होनदोंलै मुगैनाय जानांगौलै बुस्थु जाया माने जाहाथे दे गोरोन्थियाव एसे बोरैबा जायोबा आरो मिस्टेक जायोबा आंबो मिथिया नालाय नों जोंलाय नोंखौ राफोद सानदोंबा आलौबाय खोमा सोलोंनो मोजां आबैया गोसोखांबाय मिथिगौदों अबाव मोनदोंसो नंबाय बे फैगा दहायनो फैबाय खाना जादों होननायखौलाय माथो होनांगौबा खेबसे जादोंलाय साफ्राम गिदिंबाय ना रायो रायालै ने खाना जानाया माखौ होनोब्रा नायदो भिडिअ लादोंना एसे सोंफ्लांदोंना जादोबा एसे सिथ'सो हरखादो हा मा नङा नोंलाय बे ओंखाम मोनखानाय जाखौनो हा मोनगासिनो दं खारोमोना जाजोबथारनांगौ जाजोबोब्रा लासैनो जाथार ओंखामखौनो जाहैथारला आं ओंखाम जोंनाव जाला खारो ओंखामखौनो जालांखाबाय आं संख्रि बाबदों नामाब्रा ओंख्रिया बाबाखै बाबाखैब्रा आं बिदिखौसो नांगौ आंबो सालाय दह'खौ मोनोलां ओंख्रिया लकेल दाउखौ जों जानो ओमफ्राय नों बानो मोनो आरो जानो बोरैबा मोनखो ना माखो नोङो बुरजा जानायखौ बोरैबा मोनबाय माबायदि मोनोब्रा आंलाय माबायदि खिथानांगोनथाय मिस्टार बक्सआव नायबासो मिथिसिगोन मिथियाला मिस्टार बक्सआ कारेन्ट दंना गैया दंखाया गैयासै मिथिया नायलाय आं ग्रोबनिसो मिलायनाय मोनदोंलै माबोरै ग्रोबनिसो मिलायनाय मोनदों ओंख्रि जानाया नारें सेबनानैसो बाबनाय नारें साबनायजोंसो जानो मिथिया नारें फाथायला नारें बिदि मोनाखैमोन ने नङालै बुरजा जानायखाय बिदि मोनबाय सालाया बोरैबा बुरजा जानो हाखाना माबायो दाउआ खोलाबोना आरो दाउ लकेलखौथ' जानो खोलाबलायो बुस्थुआ सालाया बिरखङा दाउ लकेलखौ जाजाया बारा बुरजा जानो हायो ओमफ्राय बिरखं दोलाबनो नागिरो आबाद दोननाय बायदि जोंना दाउआ सानसेयाव खनथाम जायो